रायजो राजा नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लाना फैबाय आङो बे भिडिअआ जे नोंथांमोना नायथारनांगोन आरो नायनायनि उनावहाय नोंथांमोना बुजिना लाबानो जाबाय दिनै NDBNPनि आफादगिरि धीरेन बर' आरो लोगोसे जेब्राराम मोसाहारि बिथांमोना दिनै मोनसे बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्राखौ बिथांमोना बुंनायनि उनावहाय नोंथांमोना मा बुजियो बेखौ बुंना लादो दा धीरेन बर' सारा मा बुंदों आरो जेब्राराम मोसाहारि सारा मा बुंखो आं बिथांमोननि भिडिअखौ होग्रोनोसै आरो बिथांमोननि भिडिअखौ होखांनायनि उनावहाय आङो दा जोबनायाव एसे मोजां रायलायनोसै नोंथांमोनजों सपोर्ट होनो नोंथांमोना भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय single largest as in numbers পাইপলাই যেকি মানে সরকার গঠন করার সম্ভাৱনাটো বেছি আমি গম পাইছো আৰু যি ঢৌ আজি আহিছে এই আৰু কেইটামান দিন আছে 13-14টা দিন এই দিনবিলাকত আজি আকৌ ভাল কৰিবৰ কাৰণে বৃহৎ এটা আজি মিটিং লোৱা হ'ব অর্গানাইজ করা হব আর ইয়ার কারণে আজি आङो एखेबारे आनडाउटेडलि एकदम स्पष्टयै बुंनो हास्थायो नैबे 2025नि जिनाखि बिटिसिनि 5th जेनेरेल एसेम्बलि इलेक्शन बेवहाय इपिपिएल दोलोआ एबसुलुट मेजरिटि लानानै 26+ सिट्स लानानै माने सरकार दाफिनगोन बे एखेबारे निसन्देह जों दिनै माने इपिपिएलआव जयेन जाखो आरो गुबुन गुबुन लिडारफ्रा मानो दिनैहाय लैहोर इपिपिएलआव फैदों बिनि गुबै जाहोना ओरैबायदि थारमाने जिहेतु दा जोङो खौसेथिखौ लुबैदों गोजोनखौ लुबैदों आरो जौगानायखौ लुबैदों आरो बेराफारसे बिटिआर एकर्ड जि जालांबाय बेखौ फुल भाबै बिनि दफाफोरखौ मावफुंनायनि बाथ्राफोर दङ दा बेखायनो जोङो जेसेबां माने आन्दोलनकारि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय सुबुंफोर आरो लिडारफोर जेरैहाय आं बुंनो नागिरो माने जोंहा फंबाय गर्जन रिसेन्टलि कंग्रेसनिफ्राय बिथाङा इपिपिएलआव फैबाय बिनि एसे सिगाङाव आं थांबाय बिनि आंनि एसे उनावहाय जोंहा NDBPनि आफादगिरि सिगांनि धीरेन बर' बिथाङाबो फैबाय बिदिनो गुबुन गुबुन इनक्लुडिं माने BPF दोलोनि जाय BPF दोलोनि त्रिमुर्ति होननानै बुंनाय जायोमोन बे त्रिमुर्तिया हाग्रामा चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी बिथांमोन दा बिनि सानै एखेबारे मैखोम लिडारफ्राबो दिनैहाय खौसेथिनि खाथिरावहाय आरो बे बिटिआर इमप्लिमेन्टेसनखौ एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि खाथिराव जे बिथांमोनाबो फैबाय दा बेखायनो आं सानो आरोखि जे दिनैहाय BPFआव सोर थाबोखो BPFआव सिगां जोनोमनिफ्रायनो जाय बिथांमोना एखेबारे खस्थ' खालामनानै हर सान खामानि मावनानै हाग्रामा बिथांनि खामानि मावबोदोंमोन बिथांनि एखेबारे आगदा आरो आगसि गासिबो लिडारफ्रानो फ्राय बुंनो थाङोब्ला BLTनि गासिबो लिडारफ्रानो दिनैहाय इपिपिएलआवनो ज' जाफैबाय बेवहाय मोनसे मोन्थोरा मा बे एट्राक्सननि मोन्थोरा जाहैबाय बे बिटिसिआव जि 26टा जनगोष्ठीफोर दङ गुबुन गुबुन हारिसाफोरखौ लानानै जेनाखि खौसेयै इनक्लुसिभ आरो इउनाइटेडलि बे एप्रोचजों जोङो फैगौ सरकारखौ स्ट्रंगार एन्ड मोर स्टेबल फर्मै जिहेतु सरकार दानायनि मोनसे सिमां इपिपिएलआ बेखायनो मा जाबाय जों बयबो दिनैहाय लैहोर फैबाय आरो मोनसे खोथाया मा माने आन्दोलन बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय लिडारफ्राथ' ज' जाजोबखाबायानोसै बेवहाय मोनसे सानस्रि दङ बे इंलिसाव बुङो जे वाटार फाइन्ड्स इट्स अन लेभेल दा बे हिसाबै जोङो दिनै खौसे जाजोब्बाय आरो फैगौ बिसायख'थियाव बे खौसेथिनि रिजाल्टआ मोजां जागोन आं बेखौ आसा खालामो आरो आं मोनसे खोथा बुंनो नागिरो BPFआव थाबोनायफोरनि मादाव बुंनो थाङोब्ला बिसेसकरि दा जायफोर केन्डिडेटफोर जायफोर माने नैबे इलेक्सनाव नमिनेशन फाइल खालामदों
बिथांमोननि बेकग्राउन्डखौ मोजाङै नायोब्ला नोंथाङा नुगोन बांसिनानो जिनाखि थाबोनाय बिसोरो माने कन्ट्राक्टर एबा बिजनेस बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय मानसिफोर बिथांमोनहा थारमाने समाजजों एबा बे जोंनि आइ आफाफोरनि दुखु सुखुजों जेबो माने सोमोन्दो गैया बिथांमोननि मोनसे सानस्रिया मा लस एन्ड प्रफिट बिथांमोननि खर'आव बे हाबना दंखायो दा गतिके नैबे दा इलेक्सन समाव गाजा गोमजा रायजो राजाखौ सिबिनाय दिन्थिफ्लानानै माने भट बिनायनि अनगायै जेबो नङा बिथांमोना बे अरिजिनेल केरेक्टार जेनाखि बिजनेस बे पलिटिक्सखौ देरहाखांनो बायसान्स देरहायोब्लाबो बिथांमोना मा जागोन बबेहाय प्रफिट दङ लस एन्ड प्रफिटजों जिहेतु बिथांमोना दैदेनजानाय प्रिन्सिपलजों दैदेनजानाय बेखायनो दिनै साफा सानै केन्डिडेटखौ बा फैसानि बोलोआव रायजो राजाखौ रेन ए क्राउड जायनाखि मोनसे पलिसि दं रेन ए क्राउड माने हाजिरा होनानै बुथुमनानै माने थुबुर मानसि दिन्थिनाय आरोखि बे आदब खायदाजों दिन्थिनानै दिनैहाय रायजो राजाखौ गोनो गोथो खालामनो नाजादोंब्लाबो आं एखेबारे थोंजोङै आरो स्पष्टयै बुंनो लुबैयो जे बिथांमोनखौ फोथायजाया बे केन्डिडेटफोरखौ मानो सिगाङावबो हाग्रामा बिथांनि जिनाखि दोलो लास्ट इलेक्शनाव 4th बिटिसि जेनेरेल इलेक्शनाव बिथांमोननिफ्राय 17 जन देरहादोंमोन नाथाय 7 जनानो बिथांखौ नागारनानै पार्टी नागारनानै माने दल बागरा होनना बुङो बेखौ नागारनानै थांदों दिनैहाय नैबे जायफोर केन्डिडेट बिथांमोना होदों बिथांमोनखौबो जों फोथायनो हानाय नङा खारन गाबोन समफोर साफा सानै देरहायोब्लाबो बिसोरबो जाय सरकार दागोन आरो इउपिपिएलआनो सरकार जिहेतु दाखागोन बिथांमोनजों आरो बिसोरो बै रायजो राजाखौ माने बिट्रे खालामनानै आरो बहाय जइन जाहैगोन बेखायनो बेबायदि माने थासारिखौ नायनानै जोंनि भटखौ आद्रि खालामनो दरकार गैया स्ट्रेट फरवार्ड दा जोंहा मोनसे स्ल'गान जादों जे 2025आव 26तानि बारा भट देरहाहोनानै माबा बिजाथिफोरखौ देरहाहोनानै माने इउपिपिएलआ मोनसे भिजन लादों सिमां लादों बे 26तानि बारा माने केन्डिडेटफोरखौ देरहाहोनानै एबसलुट मेजरिटि लानानै मोनसे स्टेबल एन्ड स्ट्रंगार इउनाइटेड मोनसे सरकार दानाय आरोखि माने बे 26ता जनगोष्ठीफोरखौ लाफानानै मोनसे स्ट्रं सरकार दानाय गोजोननि थाखाय आरोखि दा बेखायनो आं रायजो राजाखौ खावलायनो लुबैयो बे जोंनि भटखौ बै फैगौ बिसायख'थियाव सोरनो होनो जोङो सोरनिबा गोदै गोदै बा दिन्थिफ्लानाय बे भावथिनायाव गोजावालासिनो जिहेतु जोंहा मोनसे भिजन थाबाय आरो मावनांगौ खामानि थाबाय बिटिआर बे सुक्तिखौहाय जेरैखि जाया इमप्लिमेन्टेसन खालामजोबथारनांगौ दा बेनि खाथिराव आं आपिल खालामगोन जे रायजो राजाफ्रा बर' रायजो राजाफ्रा आरो गुबुन हारि हारिसा रायजो राजाफ्रा नोंथांमोना माने लैहोर लैहोर बे फैगौ बिसायख'थियाव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै माने इउपिपिएलखौ देरहाहोनांगौ स' नोंथांमोना नुखाबाय धीरेन बर'नि बुंनाय बाथ्रा बिथांनि ससे मोनसे क्लिप आरो लोगोसे गोलाव मोनसे क्लिप होबाय आङो जेनेखि धीरेन माबानि शिबराम मुसाहारि सारनि दा बिथाङा बुंदों जे दानि फैबाय थानाय माने बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएलआनो सरकार दागोन मेजरिटि एबसलिउटलि मेजरिटि लानानै देरहागोन होनना बुंदों बिथाङा आरो खुनु जेबो डाउट गैयाजासे बिथाङा दिनै क्लियारै बुंदों आरो बिथांमोना बुंनाय बायदिब्ला दा जेसेबांनाखि माने आन्दलनखारिजों फैनाय जाय दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफ्रा गासैबो दिनै इउपिपिएलआव जइन जाजोब्बाय खारन बिटिसिआव थानाय गासै 26ता जाथिफोर जे हारिफोर दं बिसोरखौ लानानै खौसेयै माब्रैबा गोरोबलायनानै खौसे रायजो जानो हागोन बे थांखि आरो नोजोरखौ लानानै बिथांमोना दिनै ज' बयबो दिनै इउपिपिएलआव फैजोब्बाय होनना बुंदों ओमफ्राय बर'फोरनि गेजेरावबो जाय आन्दलनखारिजों मुभमेन्टनिफ्राय फैनाय गासिबो दैदेनगिरिफ्राबो दिनै इउपिपिएलआवनो ज' जाजोब्बाय होननानै बे बाथ्राखौ दिनै स्पष्ट बुंदों दिनै गरजन मुसाहारि बिथांनि बाथ्रा बुंदों गरजन मुसाहारियाबो सिगाङावहाय माबायावमोन बिथाङा कंग्रेसआव थांदोंमोन दा कंग्रेसनिफ्राय बिथाङाबो दिनै फैबाय इउपिपिएलआवनो आरो बयबो लैहोर लैहोर दिनै इउपिपिएलआवनो थानाय खामानि मावनो आरो इउपिपिएलखौनो एबसलिउटलि मेजरिटि माने 26तानि गोजौआवहाय माने सिटखौ देरहाहोनानै बिथांमोना सरकार दागोन बेखौ रोखा बुंदों आरो लोगोसे बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जे दानि जेनाखि मा होनना बुंदों भारा सिस्टेम माने
पाब्लिकफोरखौ 500 400 लांनानै पपुलेसन माने गेदारिं खालामनाय दिन्थिनाय बे मोनसे सोलिगासिनो दं आरो बिदि जेबो जाया होनना बुंदों बिथांमोननि गासिबो गोरबो बिखायाव दंखाजोबखासै जे बिथांमोनहा सोरनो भट होनांगौ बेखौ स्पष्ट मोनथिखागौ होननानै दा गतिके बिथांमोना भट होनांगौ होननानै बुङोब्ला बिथांमोना इउ पि पि नोनो होगोन आरो रावनोबो होनाय नङा होननाय बाथ्राया जे बिथाङा बुंनाय बाथ्रा आंनि बुंनाय बाथ्रा नङा दा गतिके फैबाय थानाय समा जोंनो खोन्थासिगोन थारैनो धीरेन बर' सार बुंनाय जेब्राराम मोसाहारि जेनोखि सार बुंनाय बिथांमोननि बुंनाय आरो बिथांमोना जेनोखि बुंनायनि गेजेरजोंहाय जोंनि फलाफल मोनमारगोन ना मोनमारा आरो बिथांमोननि जेनोखि थांखि नोजोरजों लानानै दिनै बिथांमोना गासैबो दैदेनगिरिफ्रा दिनै जमा जाजोबदों आरो बिथाङा बुंदों हाग्रामानि सानै जेनोखि दैदेनगिरिफोर चन्द्रन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारि सार बिथांमोनहाबो दिनै मानि थाखाय इउ पि पि एलआव फैखो मा थांखि दं मा नोजोर दं बे गासैबो बाथ्राखौ दिनै रोखा रोखा बुंनानै होबाय आरो आं बुंफिननांगौ दङ होननानै आं साना आरोखि स' बेनिखायनो आं बेखिनि भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो होनाय जाबाय थेंक इउ